हेलौ लोगोफोर आं मेगन हायि जादोंलै भिडिअखौ खालायनो हायाखै दामानि जों आं गसाइगावआव फैदों नै आदामोननाव हाबला आङो मेगना हायि जानायानो आलौलायो गोबावजों खेबसे फैनायब्रा सब्बिस बार' बोसोरसो जानोसैमोन आं फैयानो लामाखौनो बोरैबा मोनजोबलायबाय थांफिनसैलां जायगाफ्रा अखा हानायखाय बिफां दंजोबथारो नायनानै मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर लोगोफोर साबस्क्राइब खालायना हो जौगालांनो हानाय बायदि बार' बोसोरसो जाबायमोन आं फैयैया दस्रा मोनफैजोब्बाय दिनै बेरायफैबाय मेगन हायियानो आलौलायथारोलै नै हगारबाय थानो मेगन गाज्रि जानायानो जाथ'बाय लोगोफोर